बे समाव बिटिआर आरो मासबाद ओनसोलनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार, गुवाहाटी, कलकाता, दिल्लीनि उनाव दायो बिटिआरनि सिङावनो गुबुन गंसेबाव गोदान बड'लेण्ड गेस्ट हाउस मोनबावसिगोन। उदालगुरि जिल्लानि मासबाद गोदान बड'लेण्ड गेस्ट हाउसनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनबाय। दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मासबादाव बड'लेण्ड गेस्ट हाउसनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनना होयो। मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास, एमसिएलए दीपक मर आरो माखासे बिबानगिरिफोरनि नुजाथिनायाव बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ मासबादाव लुफुंनो थांखिजों अन्थाइ खाम्फाखौ गायसनो। मख'नो गोनांदि मासबाद ओनसोलाव लुफुंनो लानाय आलासि जिरायग्रा एबा बड'लेण्ड गेस्ट हाउसआ बिटिआरनि समायना जायगाफोराव बेरायनो फैनाय दावबायारिफोरनो मोनसे गोनांथार बिहोमा होनो हागोन होननानै मिजिंथियो। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।